सारबो दङलै जोंहानो बोरै सार मोजां ना सिनायदोंना सारा आंखो एसे सिनायदों न आं रिल्सआव बनायबाय थायोना एसे मिनि गाबगांबाय थाग्राया ओमफ्राय बै खायजामाथियाव ना अबावबा भिडिअ लोगो मोननाया जा 2.5 लाख भिउ थांलायलायबावदोंसो सारदों दसे 9 सेकेन्ड ना माल' होदोंमोन आरो ना ओमफ्राय न'आव बेयावनोमोन ना उदालगुरियानो सार उदालगुरियानो सारदों लोगो मोनना गोजोननाय मोनदों मा फिल्म सार फिल्मा माबा दाहाल ना दाहाल लोगोफोर नामा देन्जारखा दाहाल नोंथांमोना नुगोन हलावसो देखायनाय जागोन ना सार बेखौथ' प्रडिउसारफ्रासो मिथिसिगोन हलाव देखायनाय जागोन मानो होनबा बेखौ मा होनो इखो माबा खालामनाय जाखागोन नालाय बेखायनो हलाव नुगोन ओमफ्राय सार बेयो आवगायाव एसे खोनाब्रेदोंमोन आं दाहाल फिल्म ओमफ्राय आवगाय ओंखारबायमोन नामा सार बियो फिल्मा सिगाङाव सोरनियावबा ओंखारनो हागौ दे गुबुननि प्रडाक्सनाव सेकेन्ड टाइम ना मा बियो सेकेन्ड टाइम जानो हागौ ओमफ्राय सारा मा पार्टआव दङ पार्टआथ' ओरैनो गारि ड्राइभारसो टट' ड्राइभार टम लोगोफोर नै सारा टम ड्राइभारसो ट्राक ड्राइभार ओमफ्राय फैला सारालाय बियो न'आव दं बियो बे माबायाव गैया नामा टाइमखौनो होनो हाला माथो बिथाङा बारे बिजि जाबायना सारा गावबा गाव माबा थायोना पार्सनेल बेयाव सारा उदालगुरियाव माबायदि फिल्म बनायनानै माबायदि मोनदों सारा उदालगुरि हिसाबैथ' आं सिगांनिफ्रायनो फैखाबाय थायोमोन जेनेबा फैनायाथ' फैयो सारा बिराद फैबाय जोंनि खाथियावबो थांनानै बिदि प्रग्राम नाइट प्रग्राम खालामनानै थांबाय जोंथ' जेनेबा सिनाखि नङा नालाय बेनिखायनो एबारनिफ्राय सिनायसिगोन गोसोआव थाबायना सारा बरिया ओमफ्राय बे फिल्मा आवगाय मा होनो जोंनियाव बे उदालगुरियावनो जाजोबगोन ना बेलेगावबो जागोन सार बेथ' ओरैनो गुबुनाव लाखांबाय जोंनि सिमलाथिंबो लादो ओमफ्राय दा रङियावबो लादो नेक्स्ट नै बेयाव लाबाय आरो रङियाव लाहैबावगोन उदालगुरिनि सोरबाफोर दं नामा सार बेखौथ' आं मिथिनाय नंला माबाया थानो हागौ जोंना एक्टरा मा नाममोनलाय एक्टरा लिनानिया डिमाकुसिनि नेरसोन बिथाङा थानो हागौ आरो थानो हागौमोन दंखाथारो दंखायो ओमफ्राय ओरैनो एक्टर हिसाबै सोर सार एक्टर हिसाबै लिंसार थाबाय ओमफ्राय एक्ट्रिसआ जाहैबाय जोंनिया मा नाममोन हेलेना दैमारि सार खेबसे मिनिलाय गोसोस्रा गोजोनथों खनसे बावबारा सार तन्त्र होननाया बिराद बरिया खोनायो लोगो मोनगोन नोंथांमोना नायनो थाखाय नेनानै थाबाय थादो फिल्मा हिट जादों स्ट'रिया मोजांखा नोंथांमोना मिथिगौ पंकज लाहारि होनबा आसा खालामगोन नायगोन होननानै गोजोननाय थाबाय नायदो सारनिखौबो नाय मोजां आं उन्दुलांनासो दंमोन बेखायनो बोरैबा मोब्रै जादों मानसिया मोब्रै जादोंनो मिथिबायना सारा जेखियानो जाया मानो सार गोजोननाय मोनबाय नेक्स्ट टाइम लोगो मोनबोला बिदिनो फैबावनाय जासिगोन ना बाय बाय दे बाय बिदिब्ला जों दाबसे जायगायावहाय थांसै केन्देला बाय 20 थाखानि बाय गाइस बाय बोलो बाय बिथांमोना पुरा देलाय खुबग्रा सिख्लाफोर पटायग्रा आरोना बिथांमोना ओमफ्राय मा दख'ना गानगोन ना सारि गानगोन जोंनिया कुर्तासो ना सारि दंमोन आंनिया नोंनिया सारि आंनिया सारि बैनियाथ' मिथिखाबाय सुरिदार सिख्लाफोर एदावग्रा ना मा नोंसोरलाय इनियानो गैसिनथारा मा एदावो नोंसोरो मा पार्टआव दोङो माने जोङो सेंग्राबो एदावो सिख्लाबो एदावो गेजेर गांगां आरोना नोंसोरो बरिया गेजेरनि मानसि बिथांमोना नायदो आसलखौ हिज्रा जानासो दङ फाग्लाया आंखौ नुग्राद मथुआ लब जादों ओइ बारा लब जाना मिथिबाय माने आसला जै नुदो ओरै गिदिंना फैखादो थारमाने ओरै खाथियाव नुवाखै मोदोमदांदो बरिया मोजां ना खबरा जौआव नायोब्ला हिन्जावफोर साइज गेजेर ससेयाव नायबालाय हिज्रा साइज गाहायथिं नायबालाय हौवाफोर साइज
नायलाय बे ससेयाव नायबाला फुरा ट्रेनाव थाग्रा खालै फैथि ट्रेनाव थाग्रा ख्रब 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 10 रुपया निकाल बुंग्राया ओमफ्राय आरो जुदि 10 थाखा गैया ओरैनो लिरना लांग्रा बरिया जाथाराखै बाय बाय ना मा फिल्म ने दाहाल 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 नामानो डेन्जारखा दाहाल बरिया नेबाय था इन्टिजार खालाम नुगोन मायाव नुगोन बेखौलाय इखो फार्स्टआव हलाव नुसिगोन हलावसो नुगोन हलावनो थांना नायै ना आं फटकसो लानो नागिरदों नै थिंबो दङ नै हेल' वाव जोंख्लाबजोबनाय मानै जोआथोन दंबावो जो- जेबो नङा जोलाबो नङा औ गोजौआव नायबा महरखौ नायोब्ला एसे मा होनो जोआथोन हे नुयो जोआथोननि औ गेजेराव नायोबा खिन्थु हिज्रा मोजां मोनदों लोगो मोननानै माने नोंसिना जायगाया इयावनोखा नामा बेनोखा उदालगुरिनिखा उदालगुरि नोंसानिखौ मबाइलाव फेसबुकआवसो नुबाय थायोमोन ना फेसबुकआवसो नुबाय थायोमोन कमेडि मिनिबाय थानाय बरिया अनलाइननि गेजेरजों मोजां मोनबाय लोगो मोननानै ना मोजां मोनबाय उनावबो लोगो मोनगोन दे गोसोबो थोबाय लानो हागोन रावबो गैयाबा नै जोंबो सिंगेलसो जामगोनलै मटनिया खावलाया फिल्मा मोजाङानो जागोन लोगोफोर दाहाल फिल्मनो दाहाल एक्टर हिसाबै मा होनो लिंसारानो दङ फाग्ला डेन्जार होखायो बेथ' मोसानायावनो जा एक्टिंआवनो जा बेराफारसे मा होनो ओइ हेन्डसामखा आरोना हेन्डसामाबो फाग्ला बडियाबो जाबोखादों बिनिया मोजां जालांगोन भिडिअआ नोंथांमोना नायनो नेदो आरो बेखौ डाइरेक्ट मबाइलाव नुग्रोनाय जानाय नङा बेखौ हलाव नुनो हागौ आरोना इन्टिजार खालाम भिडिअआ मोजां जानो थांगासिनो दङ जाय बे दाहाल माबाखौहाय सुजुदों बिथाङासो मिथिसिगोन माबायदि आरो खिन्थु मेन्डेला सार बुंनाय बायदियाव हिट जानो थांगासिनो दङ होनदों आरो हिट जागोननो बरिया जागोननो भिडिअआ नोंथांमोना नायदो नायथार नेनानैबाबो नाय आरो थांनानै नायहैथां हलाव खाथियाव हल टटेल गासैयावबो थाखायो दानि जुगाव महला नंगौना नङा हल सिनेमा हला रङियाव दोङो रङियाव दङ बङाइगाव सापागुरि दोङो सापागुरि गुवाहाटि आरो औ बेबायदिनो आरो थांनानै नायहैदो आरो ना उदालगुरियाव शुटिं जादों उदालगुरियावबो जादों रङियावबो जादों बबेयाव बहुद जायगायावनो जादोंनो आरो ना बिदिब्ला भिडिअखौ नायदो हा बाय बाय